ट्राइबेल हारिया जौगानायनि बेरेखा नङा नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ खहा खालामनानै राजथावनि गायसननायखौ गनायनो हाया Cctoaनि दिनै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ Cctoaनि दैदेनगिरिफोरखौ तेजपुरनि गणभवनाव थानाय आसामनि फाइनान्स डिपार्टमेन्टआव हांख्राय हरनानै सावरायलायो मख'जायोदि थांनाय माखासे समनि सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि राजथावनिखौ सानजाहा जागिरद सोनाबहा पलासबारि आरो साहा तामुलपुरसिम लांनाय जासिगोन होननानै खौरां बिजोङाव बुंदोंमोन आरो बै बाथ्राखौ लानानै Cctoaनिफ्राय सावरायनांगौनि थाखाय सरकारखौ नारसिनबोबाय थादोंमोन बेखौनो दिनै Cctoaया ट्राइबेल हारिया जौगानायनि बेरेखा नङा नाथाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ खहा खालामनानै राजथावनि गायसननायखौ गनायनो हाया आरो आसाम रायजो जानाय ट्राइबेलफोरा जेरावखि थाया मानो बै ओनसोलफोरखौनो हानि पाट्टा होनांगौ थांखिफोरखौ लानानै गुवारै सावरायलायो बे सावरायनायाव एबसुनिफ्राय लोगो गाहाय नेहादारि मुस्रि दिनेश ब्रह्म सुबुं फोनांजाब नेहादारि अबिद नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहादारि खाम्फा बसुमतारिजों लोगोसे Cctoaनि लोगो आफादफोरा बाहागो लायो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी बैंक पीओ बैंक क्लार्क बैंक एसओ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएओ एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360